Hello लोगोफोर गुड मर्निं नै बेरे फुंजानाय जोङो ना सारनो जायगा नायफैदों बेखौनो सारगोन आरोना जोङो नोगोद ना दंखायो बाहाय लोगोफोर आयो आयो नोगोद फालथुखा दे खिथादो हनै नोगोद ना थफायदों ओमफ्राय बेखौनो सारनो नागिरदों नायनानै थादो लोगोफोर दा नाखौ बेसे बुरजा मोनो सारगोनसै आरोना जोङो माबाखागोनथ' आरो सारग्राफ्रा ओमफ्राय नै मेचिन लायदोंमोन मेचिन मोनासैनो गोब्राब सारखाबाय नै बेखौ बिथिंबो खावसे हमबाय नालाय सासे बिदिनो थाइसे मावनो सारग्रा फाराखोमोन बै हनै बारफ्रावजोबथारबाय हनै नाया दङ मागुर दङ नालाय फिथिख्रिया गांलाब नै जि बारफ्रावजोब्बाय नै नाया दै मावग्लुंजोब्बाय फाग्लाया आयै नायाबो नै जि मोजां आयै खारलाब आयै खिबुआ नायला खिबु गलांजोब्बाय आं रागायानो मा खालामदों नायसोना नायलाय दैनोबो नायनो टाइम गैला आयै नाखौनो हमनो हाया ओमफ्राय मोनबाय बोरा मोनदोंना मोनाखै नायनां गैथारला आरो जौ हाथाजोंनो सारबाय मेचिन लायनो थांबाय मेचिना सोरबासो लांदों गैया ओमफ्राय दा बिजोंनो सारबाय आरो हमग्रोसै आरोबाव दा बेसे बुरजा मोनो देखायसै आयु बाल्थिंसे जाबाय सुवाखै नैबावबो दं नै जाफुंसारा नायजाला आयै खिबुआ देखायबावलाय आयै फेराथ' गाहराबा जाला बियो सोर सुबावगोन बेखौलाय नै इयावबो आरो बैयाव दंबावो मुसारियाव नायानो ना हिलु मासे नै गैला बेल'सै बे दलरसेल'सै आरो हमखांबाय होमबाना फिथिख्रि बारनबोबावबाय नायो नुबाय नाया फ्राव फिथिख्रिफ्रा नुबाय गांलाब गांथाब नै मा दं नायदो
रायजो फ्रा होननाय ไอ้ผู้ไหนมากูเบอร์อุปะอายุสิบก็คงก็มากินเลยอาเกียถ้าแกมาเพนักฟุดเดเพนักฟุดก็จังสิกันดินทุ่งจังเลยนะมากูจะมานึกก็จังมาทัวร์บ้านคือละสัตว์คงข้างจะไปอะไรนั่นแหละคือมุสารีนี่มันเบิกขังไปทีเนี่ยทุกคนคิดเสียเท่าจากกันดูสักให้นะตัวคิดจากกันนะคิดจะบุตรเชียนาสไลวิดิสติกรีบังน่าสกุระลุงข้างไปกูยังต้องบอกนะนั่งกูมันล้านเลยบิสิต้องบอกดีฉันไปเนี่ยคนมาใช่สโลเนี่ยมันอะไรไปเนี่ยเลยก็เผื่ออะไรน่าคนดับบัสขังเนี่ยอันไรเขาเชื่อหัวใบเบิ้ลเดี๋ยวเพื่อนผมในเพื่อนรันหัวใบจึงดับเมนสารกาเพื่อนต้องอะไรรันนั่งกูนั่นแหละpas kasnya baca gerai nih bawa se nih makur ad nih bona la dulu baca gerai dong bawa se ada balcing nih bu pas nih oke hai nih kada se kaman ka bab pas nane ranang gua nih Mana